आरो बायदि दिनै जोंनि समस्ति बारायनाय 42निफ्राय दिनै 60 समस्ति जानांगौ बा 60 मेम्बार जानायनि थाखाय जि लाहार फाहार भारत संबिधानाव 125 शिड्युल एमेन्डमेन्टनि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बियो दिनै जानो थांगासिनो दङ। फैगोन फेब्रुवारि दानाव बेखौ लाबोसिगोन। बियो दिनै भारत सरकारनि नखर मन्त्रि बिफाननि अमित शाह बिथांनियानो जोंनो फोरमायबाय। जिबायदि माखासे पर्यायसिम गोबां दफाखौ मावफुंनाय जाबाय, आसाम सरकाराबो मावफुंबाय आरो बेजों लोगोसे माखासे गिदिर गिदिर जि दफाफोर दंबावो, जेरै जोंहा एरिया एक्सटेनसन आरो बे एरिया एक्सटेनसना आथिखाल समाव 60 गामिया बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानिफ्राय सरजाबनानै उदालगुरि जिल्लाजों दोनथ'नाय जादों। मानोना बियो जागायजेननायनि जि सोसनजानाय गामिफोर आरो बिनि उनाव जोंहा आद्रा माखासे गामि मोनबावनांगौ दङ। दा दिनै बे बिटिआर रेकर्डआ गोलाव बड'लेण्ड हालामखौ बिटिआर ओनसोलखौ दिथा होनो थाखाय, सिमा खानो थाखाय बे मोनसे खाबु आरो बे खाबुखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव हाबा मावगासिनो दङ। आरो बायदि दिनै जोंनि समस्ति बारायनाय 42निफ्राय दिनै 60 समस्ति जानांगौ बा 60 मेम्बार जानायनि थाखाय जि लाहार फाहार भारत संबिधानाव 125 शिड्युल एमेन्डमेन्टनि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बियो दिनै जानो थांगासिनो दङ। फैगोन फेब्रुवारि दानाव बेखौ लाबोसिगोन। बियो दिनै भारत सरकारनि नखर मन्त्रि बिफाननि अमित शाह बिथांनियानो जोंनो फोरमायबाय। आरो बिनि थाखायनो जों फोथायो जे बिटिआरनि गोहो फेहेरनाय आरो मेम्बार बांहोनाय आरो बायदि दिनैहाय गोदान गोदान प्रभिजनजों बावहाय गोहो फेहेरनायनि थाखाय हाबाफारि जागोन। आरो बिटिआर रेकर्डजों फैनाय गोबां फसंथान, जोंहा उदालगुरियाव एनआइटि मोननांगौ, जोंहा बाक्सायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ बड'फानि मुङै, आरो बायदि फसंथानफोर जायफोरखौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गायसननांगौ। बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नारसिनदों आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय बाजेट सेसनाव उइथ बाजेट प्रभिजन बे गासै फसंथानफोरखौ जोंनो गायसननानै होनांगौनि थाखाय दिनै जोङो भारत सरकारखौ नारसिननाय जादों।